हेलौ लोगोफोर बरायलायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नै जोंना जुरिजेनलायबायनो जानायनि नै मा संनाय गिदिरलै हाखर संनो नागिरदों आहा सोर लाबोनाय आं लाबोदों मालाय लाबोनायखौ आं लाबोदों नाबायना सोर लाबोदों बे आं हाथाय थांना लाबोदों मालाय लाबोनायखौनो लाजिया नै बेदरा नै सं मानि गारजोबला बायखो ओमफ्राय मा नांजाखो आं जा आलाय जल्दि ना सं टाइम जाखोना आं मैगं लेंग्रासो न नोलै सिखाजों नै बेजों बेयाव दोननाया नोंहा मोस्रोम बायो kita belum main ya dan dan ini orang sauna sangat man खुसि मोनदों आं बेदर मोजांखाय बयलार मोनदों मिनिनि हेल' बयलारखौ माजों संदो नै बिसंखौ बोरै नायनि खिथिलाय मा खिथिया मा ini bikin benda gua mau bikin benda saनु गोसायाव ini apa थानो दिनै जों सानैल' ओंखाम मोनसिगोन माइरं गोरलैबावसो नाय लोगोफोर ओंखामा मा खालामनो खिथाया मा सानैजोंनो जब लागोन नै लोगोफोर जोंहा दिनै आयौ सिङाव प्लास्टिक दंबावोसो नै सिङाव प्लास्टिक दंबावोसो बेसे बुरजा नायनो बयलार बेदरखौ आयौ जि बुरजाखा बेदरा मा लागोन संनो गिदिर ये बला क्या बला है क्या बला है ये बला है Karo दै लों दै लोंखांबाय ये देखो हमारा उधर चिकन बना रहा है चिकन हम दोनों खाएगा जल्दी बनाओ भूख लगा है चलो जल्दी बनाओ वो हमारा चिकन हो गया अभी उठाएगा उठा दो हो गया